वासुफोर नै दायो जोङो हाबा लागोआव दंफैयो बैथिं नै हाबानि मन्दप बानायगासिनो ओइथिंजाय मन्दपआय नै जाहांगासिनो नै सिन्देला नायबाय थार हाबानि मन्दप बानायहांगासिनो ओइथिं बाथौ दुमगोन दायो खुन्था गायबाय नै मन्दपनि हागासिनो आलु देलाय गोसो देखायबावलाय आलु गुन्दा बियो ओइ नै गेटनि दे हा दे मोजां बाथौ दुमनो नागिरदों नै मन्दपनि जाबायना मिजिं खैथा जाखो नै मैया खालामसिनो स' वासफोर नै जोङो दायो बिराद गिदिर गिदिर खामानि मावगासिनो नै बिथाङा नोंथांमोना नायलांबाय था गाबोनबो नुगोन गयाथ' जोबा हलाय जानाय ना गया oh nó ba mươi rồi nè ngơ cơ gầy nè quay ra nó nó ba đấy cái cái gì kamera đúng không kamera này bây giờ hai bé gấp nữa thôi xin chào các bạn nó có sắp phá khai vì hàng cũng nần nữa cơ so guys din ni kita beknya ance ai sono din sana bane jangan itu ba mai mai nama jauh tinggal me boro bidang sana ko subscribe na he jadi susun na nang da so guys sensei video bạn logoper asal per deh dontobay bye bye